नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन मोनसे बरायबावबाय आरोना माने आं दिनै मैगं खानो नागिरदों बारियाव लाफा मैगं आरो लाइ नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ मोनोब्ला लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामना हो लोगोफोर नायलांबाय था बिदिबा लेट्स गो लाफा मैगं माने दासो देरहांदों आरोना गोरलै गोरलै माने बेखौ फुख्ल'नो नागिरदों आरोना जोंना आइयानो खागासिनो माने न'आवनो गायदों आरोना बारियाव बारा गैया एसेल'थार बिथिं लाफा दङ बेनिफ्राय ओरैजाय माबा लाइ दं आरो लाइआबो देराखै दासो गोरलै गोरलै जाबाय लाइ ओमफ्राय इथिंजाय खाबाय थानाय लाफा खादों आरोना लाफा गोरलै गोरलै माने हासार होआखै आरोना ओरैनो दैल' सारनानै होबाय थादों बारा बुरजा नङा एसेल' इथिं दं जोंहानि माने बिजेपि सरखारनि आरोना मदिया होदोंमोन जोंहानि बारि जोंहानि आरो गय बागाना ओमफ्राय न'आ बियो बारियाव माने मैगं खादों आरो मैगं फोनाय दं दा माजों संनाय जायो नायलांदो मैद्रु संनाय जायो ना थावजों संनाय जायो मैगंखौ खाखांनानै सुनानै लाबोबाय दा माने संसिगोन आरोना माबाय साफानो माबायदि सङो नायलांदो लोगोफोर आं देखायलांनोसै थावजों संसिगोन लोगोफोर नायलांदो माबायदि सङो साराया माने दुंहांदों आरोना र' थाव होगोन दुंबाय साराया थाव होबाय माने थावजों संगोन माने ओंख्रिखौ दुंहांदों माने संसिगोन माने दुंगासिनो माने थावा र' दुंथ'वाखै बारा मोजां होनोसै लोगोफोर ओरैनोलाय गोथाव जागोन बायदि मोनबाय आं लोगोफोर संख्रि होबाय लोगोफोर संख्रि खोबनोसै खोब्बाय मोजांनो एसे रेबनो होदो मोनबाय थाथोंसै आरामनो लोगोफोर भिडिअखौ माने बारा दिन्थिजोबनो हालाय नंला माने गोलाव जागोन आरोना बिरादनो माने ओंख्रिया मोनबाय माने जानो नागिरबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बिसिनियानोमोन आरोना माने भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो अननानै लोगोफ्रा स' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै